런던리버리 롱렛 런던리버리 롱렛 दिनै जों थारैनो गोजोननाय मोनदों मानोना रन्जन दैमारि सारा गिबि खेबनि थाखाय फार्स्ट टाइम 20 days लिभाव बिथाङा गावनि न'आव फैदों 2019 मायथाइयावनो बिथाङा कनभिक्ट जानानै जोबथेसालियाव दंमोन आरो गेजेराव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआरनि सागान होनो थाखाय बेखौ लानानै थांदोंमोन आरो सिगनेचार खालामखांनायनि उनाव बियो खोब गुसुं सम गावनि न'आव दंफायोमोन आरो बिनि उननिफ्रायनो बिथाङा जोबथेसालियाव थानांबाय थादोंमोन नाथाय दिनै फार्स्ट टाइम बिथाङा लिभाव 20 daysनि थाखाय फैनो मोनदों थारैनो जों गोजोननाय मोनदों बिथांखौ 10 AP बेन्टआव लाखिनानै दोनदों बिनिफ्रायनो बिथांखौ दिनै जोङो न'सिम मोनबोदों ओइ सारा न'आ फैनोसै न'आ हाबसै सारा जाबाय बेयाव लोगो हमनो हासिगोन 네. नोंनि गासैबो थांखि नोंनि गासैबो मावनो गोनां खामानिखौ जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि गासै मावनायखौ साक्सेसफुल जानो हाथों इसोरा होथों सार जोंखौ सानहरनो सार आंनि फंबायफ्राबो बिदिनोमोन आंनि फंबाया सासेया बिदर गोरा जाबाय जिउ गारनांबाय आंनि फंबाया सासे